अकेला लड़ा ना तो हारेगा। अगर हम लोग एक हो जाए ना, कोई पावर नहीं है इस देश में हमको हराने के लिए। इसको थान साहब चीनी हो, चीनी हो, डिप्रेस हो, डिप्रेस हो। Shiglapan, baca ka shiglapan. Puilano sandani jotono khaka hamja paro tamni gakai jengtini blackeno tongthogo akhrawo o thunta bazar kaisa chini bubagrani chobani kaisa nok board office singoro tini bangoi songsawi mangkha mono jeng jati sogoi pitarawi jeng mono yakari likha o gane bidi nai to gakai aboni bagino black and tongthogo norok jotono saimano takro bukuro chini ha dofani kok wansugoi bubagra tangi mukti klai o ha chini jotoni no 13.5 বছর ni laibuma 184 jona rajotto khaimani kothoma o hawa tongo aboni bagino jeng gobang ma jora thanai 72 বছর जों कागलायखा गोबां मा बरक बाय बागजाखा राजनैतिक भाबे जों डिवाइड दंखा किन्तु ताबुक जरांखा चिनि बुबाग्रा जों कमनना लामा हिम तंगन समय जोंनो फाइया ग्रम फाइया अ हानम अ दफानम थांनानै नै आबनि बागै जों अरय परय खाय तंगै लाब रिखा ताबुनो जों कायसे जॉइनिंग प्रोग्राम थाङै फायो आरो 26 परिबारनि 81 बुता जॉइन खेलि जतन हा दफाना वानसकै कागलाय खायपनो ताबो जों थामचा खाय खायना नेने बर वानसकै फैका बरनो जों खा खफ्रे लामसुगो जिनि हावसे जों बुइबाय खेलें हायकै तनि जागो डिप्राइभ फिनो बनो अमदेखैनो जों जिनि मानथाय भारतनि संविधानो जे तंमनि मानथाय जोंआबो सेपले तनि जागो जों बुबागरानि तैफांबाय चबा खलाय एरिसे हाफां इतिमयदेनो गोबां मा गाहाम सामुं तांखा जों हास्तेयावबो जुदि क्षमता फायखाय देबो गाहाम ताङै माननाय बुबागरा सावो ताखलानि चंमारिवो जों तिप्रामथा सिमिनो एকক भाबे जोंनो क्षमता फायमानानै नै गोबां मा आइबि रिपर्ट रगो बताबो आमतिनो सुनखौ फुनुगै तंखा जेखाने जों जिति थथा गया आ जागा ताबो जिदिनानै मारि फायसक फायचा गा आबनि बागने ताखरो बुखरो जों अरय परय ता तंसिदि अ आखरा कामियो जुदि ताबुकबो बुबागरानि खरां खनायावै बुबागरानि मुक्तिनो वानसुगै जोंखौ क्लाइमार रंनो नरक बरनो थाङै सादि बरनो बुदकटुदि केबनो खुमकी थुमकी नन दरकार करे केबनो बुखा मुक्ति खिखलाय जों कोन नाया गा आबनि बागैनो बरनो बुजगै सिनि बुबागरानि लगियो सेंक्रा खलायदि जों जत्त थानसा खाय बुबागरानो फाननिखाय बुबागरा सिनि हा दफानि बागै सामुं ताङै माननाय आं खाखलायो नरक जत्तनि सुबा सुबाय सिनि बुबागरा कप्लाय उंनाय फाइनाय 11 तारिख चिनि बुबागरा रामचंद्र गार्डनि बर्तली स्कुल माथा फाइनाय आ दिन नरक जत्तनो फाइबेदि नरक खानानि बागै जों गारि व्यवस्था खायका और चिनि जत्त चिनि अजामारा तंगो को चिनि भाइस चेयरमैन भाइस प्रेसिडेंट तंगो चिनि सुतो पासंग तंगो बरक जत्तनो नरनो तै दुलै प्लांनाय गाय आं खाखलायो जे नरक आ दिन बुबागरानि ककसारमनो खालामनाय नै अमो कायसा कामिनी बाजार लकडाउन खलक जाखायना आं खानाका थुंटा बाजार अ थुंटानो जों थुंटा तनियावै बसक मा साइरिनाय जों जुदि क्षमताव फायखाय केकाय थुंटा बाजार बसक आखायना बागै और मार्केट दक जों रिनान बागै चाइतंनाय आं अमनो नायो अमतिखेनो तुरुक तुरुखाय कामियाम सेरगो जों मार्केट दक खालामै आजिनानि लामा मा खालामनाय अमतिखेनो जों तुरुक तुरुखा कामियाम सेनबो सहर मा खालामनाय बायरे गो थांखाय नुगो बेंगालुरु रगो ओ कामी रग जतसे उनको शहर उन थांबायचा अमतेखाना तुरुक तुरुक सिनि कामियाम सेरनो बसं अमतेखाय बाजार रग खालामै सालनो रग खालामै जों कायसे शहर मा खालामनाय आबोनो बागैनो ताक्लाय बिसिबो बुबागरानो अप्लाय खलायै जों सिनि मानथायनो सेगै तुमनान बागै जों जत्तनो थानसा मांसिनाय गाय ताय तामसानाय फाइनाय 16 तारिख उनको फेब्रुवारियाव जों जत्तनो बाक्साखाय थाङै फुङासे सिरि बुबागरानि बाय चंजाक मारिवो आनर समार का बुट दुबै नर बुबागरानो कप्लाय खायदि सिनि दफाना कप्लाय खायदि थानचाना कप्लाय खायदि ताय बुबागरानो हा दफाने वानसुक सामुं तांगोना फानदिदि मुसक साविनो
ahina haijo to na kha kaham te hamjamaya kore an kok mok thaka buba gara ayo blok phone tipra da pa ayo blok khurumbai ka